फरायबारि जुबक संघ आरो लाइब्रेरि बे लाइब्रेरिखौ गायसननाय बेनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोंनि बे ओनसोलनि हमनानै ला खराइबारि गोदान खराइबारि गोजाम खराइबारि आरो बालादारि सान्थिपुर लोगोसे बेसिमारि बे मोनद' गामिनि लाइमोनफोरखौ जोङो खेलायावनो जा थुनलाइयावनो जा बा हारिमुआवनो जा जोङो बिसोरखौ गायसंनाय आरो बिसोरखौ जोङो सासे सासे रोंगौथि गोनां सुबुं खालामनानै जोंनि ओनसोलनि जेनेबा मुंखौ जोङो गोजौ फारसे लांनाय जोङो बे थांखि लानानै बे जुबक संघखौ जोङो गायसंनाय जादों आरो लोगोसे बे संघखौ जोङो 1981 मायथाइयावनो गायसंनाय जादों। दिनै फैयै फैयै फ्राय 45 बोसोरानो जाबाय आरो लोगोसे जोंहा 2000 मायथाइयाव जोङो जोंनि रंजालि बैसागु खुंथाय आफाद बे खुंथाय आफादखौ जोङो दानाय जादोंमोन। बेनि उद्देश्यआबो बेनो जे जोंनि हारिमुखौ जोङो बे ओनसोलाव बा बे जोंनि दखरसे ओनसोलाव जोङो गोहोमखौ खोख्लैनाय जोंनि गेजेराव हारिमु आयदायाव जोबोद गोग्लैसोनाय आरो बे हारिमु आयदानि गोग्लैसोनायखौ जोङो बोखांनो थाखाय थुनलाइ आयदाखौ लाफानानै आरो गेलेमु आयदाखौ लाफानानै जोङो बे हाबाफारिफोरखौ लानानै जोङो सम आवगोलनिफ्रायनो बैसागु खुंथाय आफादनि गेजेरजों जोङो खुंबोबाय थानाय जादों। खिन्थु नैबेयाव एबार जोङो मोनसे गोजोनथाव रादाब जोंहा 25 बोसोर जानायलाय जोङो रुफाथि मायथाइ दिनै खुंफुंनो थांगासिनो दङ। बेयो मोनसे जोंनि माइल खुन्था बादि जाबाय। बेखौ खुंनायनि उद्देश्यआनो जाबाय जोङो आगुआव मावबोनाय जायफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोङो मोनसे बिसम्बि सेमब्रा बिसम्बिनि गेजेरजों जोङो जारिमिन लाखिनाय आरो बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों जोङो गोबां बायदि हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै जोङो बेखेवहोनानै जों बिसोरखौ मोनसे जारिमिन लाखिनाय। मा हाबाफारि लादों बेहाय? जोङो बेवहाय सेथि हाबाफारि हिसाबै दिनैहाय लाबाय गाहाय दरखं बेखेवनाय फिरफिला बिरहोनाय आरो लोगोसे जोङो जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो बे ओनसोलखौ देहे केहे नांथाबनानै लाखिबोनाय बिथांमोननि गोसोखांथि हिसाबै जोङो बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे जोंहा नै दा गोजोननि मोनसे प्रतीक हिसाबै जोङो फारौ बिरहोनाय हाबाफारि जोंहा जालांबाय। गेलेमु आयदाखौ बेखेवनाय हाबाफारि जालांबाय आरो बेजों लोगोसे जोङो दा नै गथ'फोरनो खारनाय बारनाय हाइ जाम्प लं जाम्प दिनैनि बे सेथि सानाव बे हाबाफारिफोरा दङ आरो लोगोसे गाबोननि सानाव जोङो मेइनलि जोङो माराथन खारनाय जोंहा दङ। बिदिनो आरो केसेटजों मोसानाय मेथाइ खननाय बायदिसिना हाबाफारि दङ आरो लोगोसे जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि बारग' मिनिस्टार चरन बर' सारखौ जोङो हांख्रायनाय जादों। आथिखालाव बिथाङा MCLA-बो बेबायदि हिसाबै जोङो जोबोर गाजा गोमजायै बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ जोङो खुंलांनो होननानै माने साखाफारा जादों आरो।